थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 10 जुलाइआव लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबनो थांगासिनो दं। फैगौ 10 जुलाइआव थांनाय समफोरनि बायदिनो लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव आसाम सोरखारा सोनानै होगोन रोजा रोजा रां। जुलाइ दानावबो आसाम सोरखारा अरुणोदय आसनिनि रांखौ फैगौ 10 जुलाइआवनो होगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। अरुणोदय आसनिनि 1250 रांखौ फैगौ जुलाइ दाननि 10 खालारावनो सरकारा होगोन। लोगोसे थांनाय समफोराव होबोनाय बायदिनो बोराय बुरि पेन्सन बिथांखिनि रांखौबो फैगौ 10 जुलाइआवनो मोननो हागोन। आरोबाव रान्दि पेन्सन बिथांखिनि रांखौबो लाख लाख आइजोफोरा मोननो हागोन। सरकारा बेखौ रोखा खालामनानै होबायदि दानफ्रोमबो 10 खालाराव मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंक एकाउन्टआव रां जमा खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फैगौ 10 खालारनि फुङावनो आनजाद नाय। फिन फोरमायबावदि फैगौ 10 जुलाइआव थांनाय समफोरनि बायदिनो लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव आसाम सोरखारा सोनानै होगोन रोजा रोजा रां। जुलाइ दानावबो आसाम सोरखारा अरुणोदय आसनिनि रांखौ फैगौ 10 जुलाइआवनो होगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। अरुणोदय आसनिनि 1250 रांखौ फैगौ जुलाइ दाननि 10 खालारावनो सरकारा होगोन। लोगोसे थांनाय समफोराव होबोनाय बायदिनो बोराय बुरि पेन्सन बिथांखिनि रांखौबो फैगौ 10 जुलाइआवनो मोननो हागोन। आरोबाव रान्दि पेन्सन बिथांखिनि रांखौबो लाख लाख आइजोफोरा मोननो हागोन। सरकारा बेखौ रोखा खालामनानै होबायदि दानफ्रोमबो 10 खालाराव मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंक एकाउन्टआव रां जमा खालामगोन। लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 10 जुलाइआव लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबनो थांगासिनो दं। फैगौ 10 जुलाइआव थांनाय समफोरनि बायदिनो लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव आसाम सोरखारा सोनानै होगोन रोजा रोजा रां। जुलाइ दानावबो आसाम सोरखारा अरुणोदय आसनिनि रांखौ फैगौ 10 जुलाइआवनो होगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। अरुणोदय आसनिनि 1250 रांखौ फैगौ जुलाइ दाननि 10 खालारावनो सरकारा होगोन। लोगोसे थांनाय समफोराव होबोनाय बायदिनो बोराय बुरि पेन्सन बिथांखिनि रांखौबो फैगौ 10 जुलाइआवनो मोननो हागोन। आरोबाव रान्दि पेन्सन बिथांखिनि रांखौबो लाख लाख आइजोफोरा मोननो हागोन। सरकारा बेखौ रोखा खालामनानै होबायदि दानफ्रोमबो 10 खालाराव मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंक एकाउन्टआव रां जमा खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फैगौ 10 खालारनि फुङावनो आनजाद नाय। फिन फोरमायबावदि फैगौ 10 जुलाइआव थांनाय समफोरनि बायदिनो लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव आसाम सोरखारा सोनानै होगोन रोजा रोजा रां। जुलाइ दानावबो आसाम सोरखारा अरुणोदय आसनिनि रांखौ फैगौ 10 जुलाइआवनो होगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। अरुणोदय आसनिनि 1250 रांखौ फैगौ जुलाइ दाननि 10 खालारावनो सरकारा होगोन। लोगोसे थांनाय समफोराव होबोनाय बायदिनो बोराय बुरि पेन्सन बिथांखिनि रांखौबो फैगौ 10 जुलाइआवनो मोननो हागोन। आरोबाव रान्दि पेन्सन बिथांखिनि रांखौबो लाख लाख आइजोफोरा मोननो हागोन। सरकारा बेखौ रोखा खालामनानै होबायदि दानफ्रोमबो 10 खालाराव मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंक एकाउन्टआव रां जमा खालामगोन।